फोरोंगिरि थिसनथाइ फटबटजरानि मंगलाजरायाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि आर'नाइ BM स्कुलाव फोरोंगिरिनि मासि लांदां जानानै दं। इंराजि आरो हिन्दी आयदानि थाखाय फोरोंगिरिनि मासिया लांदां जानानै दं। बिनायसा BSc थानाय जानांगोन, लोगोसे हस्टेलाव थानो हानाय जाथारनांगोन। फोरोंगिरिनि दान बान्थाखौ सावरायलायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन। जुदि नोंथाङा गोसो दङब्ला नैबे जानबुं नम्बराव थोंजोङै जगाजग लानो हागोन। नं 7636929770 60027121443।